बतझर जिल्ला बिसानि खुंगा ब्रैथि आरो जलाइगाव बैसागु खुंफुं आफादनि 9थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बतझर जिल्ला बड'सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि खुंगा ब्रैथि आरो जलाइगाव बैसागु खुंफुं आफादनि 9थि रंजालि बैसागु फोरबोखौ जलाइगाव गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव जथायै खुंफुंदों। दासान्दि बर' गामिफोराव गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबो फालिथाया बायदि बायदि हाबाफारिजों सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय जलाइगाव गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिनाय बायदि देग्लायबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बतझर जिल्ला बिसानि खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय आरो जलाइगाव गामिनि खुंगा 9थि रंजालि बैसागु फोरबोखौ जुथायै जलाइगाव गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बतझर जिल्ला बिसानि आफादगिरि मिथुराम ब्रह्मआ आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो बतझर जिल्ला बिसानि गाहाय नेतारि उदय कुमार ब्रह्मआ। बेनि उनाव गोदान बोसोरनि उन्दैफोरा गेदेरखौ खुलुमना सन्मान लानायजों लोगोसे बैसागु बोथोरखौ खौसेयै मोसाना बरायनायजों लोगोसे गेलेमु बादायलायनायजों हाबाफारिया जागायो। बैसागु बरायनायजों लोब्बा लाखिनानै सानजौफु समाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेल लानाय जायो। बे गेवलां मेलखौनो सामलायो बतझर जिल्ला बिसानि आफादगिरि मिथुराम ब्रह्म बिथाङा आरो बे मेलावनो मेल बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो बतझर इउपिपिएल राजखान्थि हान्जानि TCLCCनि मासिगिरि उत्तम हाज'वारिया। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर आरो दिथागिरि आरो सावथुन दिहुनगिरि जिजास केरकटारिया। बे हाबाफारियावनो थिखानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो बारग' MLA बरेन्द्र कुमार मोसाहारिया। लोगोसे बाहागो लाबावो बतझर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अम्बिकागिरि हाज'वारि, बतझर जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि सम्राट हाज'वारि आरो गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों खुंगा ब्रैथि बतझर जिल्ला बिसा आरो जलाइगाव बैसागु खुंफुं आफादनि खुंगा 9थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। जोबोद मोजां मोनदों। मोनसे खोथाखौथ' बुंनांगोन, बेवहाय फैनानै आं मोनसे बुस्थुखौ आरो मोजां नुफैबावदों। बेवहाय फिसा ओनसोलबाबो बेखिनियाव माने बर'फोरा एसे खमब्लाबो बेबायदि जलाइगाव ओनसोलाव माने ओनसोलनि माखासे माहारियारि आफादफोरा माने मोनफ्रोमबो आफादफोरा लोगो नांनानै जयै हेफाजाब होलायनानै जे बे माने बैसागो जिथु फोरबो बेखौ खुंफुंदों, बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे आङो बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेथ' जोबोद दुखुनांथाव जादों। माने एटलिस्ट माने माखासे कमिटिफोरा बे बुस्थुखौ जों नुगासिनो आसामाव बियो गोबां जाबाय दङ। दाखालि बावैसो बिनि आगोलावबो जोंहा सानमारियाव माने आसामनि सासे मुंदांखा आर्टिस्ट माने दिगन्त भारती बिथांजोंबो बेबायदि जादों। लोगोसे मरमिता मित्र बिथांजोंबो बेबायदि जाखानायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दं। आरो बेनि उनावनो नुबाय इलिसानिखौ। बे बिथिङाव माने एक्सुवेलि कमिटिफोरा सासे आर्टिस्टखौ जुदि इनभाइट खालामदोंब्ला लिंदोंब्ला बिखौ प्रटेक्सन होनायनि दायित्वखौबो बिथांमोना लानो हानांगौ आरो एटलिस्ट माने हांख्रायना लाबोदो जितुके बिथांखौ जुदि मोजाङै सन्मान होनो रोङाखैबा एटलिस्ट माने अपमान खालामनाङा। बे हाबाफारिखौथ' जोङो बिसा हिसाबैनो सोंखारिदों। आरो लोगोसे मैया जोङो इलिसा बर'जोंनो जयै मैया जोङो बिसानि माने मोनसे एगजिकिउटिभ मिटिं जादोंमोन। बेवहाय इलिसा बर'आबो दंमोन। मैया माखासे खोथाखौ सावरायलायनाय जादों। फैबाय थानाय समाव निस्सय बिसाया बिनि सायाव माने प्रेस मिट मोनसे होगोन आरो बेखौ। मोजां बाथ्रा। आगोलनिख्रुइ माने बर'फोरनि गेजेराव दिनै मोसानाय बिथिङावनो बुं बा मेथाइ रोजाबनाय बिथिङावनो बुं बा गुबुन गुबुन आयदा माने गुबुन गुबुन आयदानि महरगिरिफोर दङ, जेराव दामनाय देनायानो बुं सब खेथ्रआवनो जों बर'फोरा आगोलनिख्रुइ बहुतखिनि आवगायदों। माने दिनैनिफ्राय 20 बोसोर आगोलाव जिमोन 10 बोसोर आगोलाव जिमोन बेनिख्रुइ दिनै बहुत दावगानायखौ नुनो मोनदों। दा जिहेतुके ससियेल मिडियानि जुग, माखासे रिल्सफोरावबो जों नुयो जोंनि गेजेराव माखासे टेलेन्ट गोनां माने मानसिफोर दङ।
बुजिदों स' बिथांमोना चान्स मोननांगौ दिनै नैफोरबायदि मोनसे प्लेटफर्मनि दारैनो बिथांमोनखौबो माने सायख'नांगौ बासिनांगौ सावथुन मुलुगावनो जा बा माखासे गुबुन गुबुन बिथिङावबो बिथांमोनखौ जोङो लांनानै जाहाथे माने जौगा थाखोनि माबा मोनसे मान होनो हायो एबा बिथांमोनखौ जौगा थाखोसिम लांनो हायो बेखौ जों नाजानांगोन बयबो आरो बे जोंनि बयनिबो मावनो गोनां हाबा लोगोसे मोनसे बाथ्राखौबो जाखांफुनाय महरगिरिफोरा गोसोआव लानांगोन दि बिथांमोना जेरै ओंखारबोदों बेबायदिनो आब्रुथि लाखिनानै ओंखारबोनांगोन मानोना जिखुनु खामानियानो खस्थ' दङ हालेवना जानायानो बुं फरायनायानो बुं जेरावबो हाजिरा मावनायावबो खस्थ' दङ स' ओरैनो फैनानै जे सावथुनाव एक्टर जाबानो जे जानो हागोन बेबो नङा एक्टर जानो थाखायबो साधना नांगौ संगितआ मोनसे साधना बेनिखायनो जायफोर फैदों माने गोसोखौ गोग्गो गोसो लानानै गावनि थांखिखौ थिग खालामनानै आब्रुथिखौ लाखिनानै मेनटेन खालामनानै माने मोजां भाबै ओंखारबोयोबा निस्सय बिसाया सापर्ट होगोन आरो बिथांमोना साक्सेस जागोन होननानै आसा खालामनो हायो आरो गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्टस स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्टसआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्टसनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरि फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन